जे बर'खौ बर' जातिखौ माने सेरखाय बेरखाय थानाय बर' जातिखौ जानला मोनला धोरोम धर्मान्तर खालामनाय माबा खालामनाय उमुक खालामनाय ओइ बर' रायलायनो नाङा ओइ दख'ना गाननो नाङा ओइ आर'नाइ गाननो नाङा जोमनाय गाननो नाङा कालसाराव एटाक खालामदों रायलायहोआमोन आरो हटेलाव ओंखाम जाहोआमोन एकेबारे पुरा आनटास्ट बे आनटास्टखौ महात्मा गान्धीया जेला अहिंसा नीतिनि गेजेरजों लाङो जोंनि गेजेरावबो माने माखासे गान्धीबादि जेरै गुरुदेव कालीचरण ब्रह्म जों रायखांथारनांगोन बिथाङा परमहंस स्वामीनिफ्राय धोरोमखौ लाबोनानै जेलानाखि क'क्राझार टिपकाय आरो बे माबायाव बासबारियाव फोसावो बेखौ जाम्बा होनदोंमोन जायनि थाखाय बे धोरोमखौ लाबोनानै बियो माखासे रिफर्मेशन खालामनो हादों जोंनि बाथौ धोरोमाथ' बिराद गुदि धोरोम बयनिबो खुगायाव बाथौ धोरोम थायो नाथाय फुजिनायनि खान्थिया मा गुबुनारिया जोंखौ रिसानो बबेबा बै दैमा सेराव दाउसा हाथारनानै सालामि होनाय बबेबा माने गारजा होनायानो बाथौ फुजा होननानै बुंजायोमोन जों बेनिफ्राय दिसपुराव नाय दिसपुरनि जायफोरनिखि बर'फोर कसारिफोर बेबायदि खालामनायखाय जों बुंजायोमोन जोंनो आंनो बुंजादों जे नोंथांमोननि बाथौ फुजाया बेबायदिसो होनजादों आरो बे धोरोमखौ जोङो आब्रुथि खालामनो थाखाय 96 आव जोङो अल बड' बाथौ रिलिजियास दादों आरो बेनि उनाव दा अल बाथौ गौथुम दाबाय दा दानानै बेनि रिफर्मेशनखौ लाबोनो थाखाय नाजादों मोनसे आब्रुथि गोनां धोरोम जाथियाव जे मोनसे माबा मोनसे थानांगौ मरेल रेसपन्सिबिलिटि माने जातियाव जे मोनसे स्पिरिचुअल नलेज होनो थाखाय माबा मोनसे थानांगौ बेखौ सानखांनाय जादों दा जोंनि बे रावआवबो दहाय महेश्वरा होनदों दाबो खेमन बर' रावखौ मोनबा इउनिभार्सिटियाव रिकगनाइज मोननाय बे रावा गोबां इउनिभार्सिटियाव सेमिनार जाबाय गोबां गुबुन हारिया PhD लाबाय डक्टरेट लाबाय बर' रावजों बाथौ धोरोमनि नामाव दाख्लै बावैसो सासे बाथौनि माबायाव सुइजारलेण्डनि हिनजावसाया डक्टरेट मोनबाय आरो डक्टर भरतदासआबो माने खेराइनि सायाव मोनबाय प्राणरि तालुकदार होननाय डक्टर बेबो माने बर' गारांनि सायाव रिंसारथिनि सायाव PhD मोनबाय दा जोङो बेखौ सुथ्रुम लानांगौ जोंनि मानसियासो खेमन गुबुन हारिया खिन्थु नुदों बर' रावा बर' थुनलाइया बिराद जौगाबाय दिनै बे बर' जिथु हारिमु बे बर' हारिमुवा दिनै बे माजपारानि दुधनैनि माजपारानि बे माबाया मोसाहैनानै 26 जानुवारियाव अटल बिहारि बाजपेयीया बेखौ गल्ड मेडेल होदों बेनिफ्राय रासियायाव फाथायहरबावदों बेनिफ्राय गोदान दिल्लीनि 15 आगस्ट आरो 26 जानुवारियाव बे बारदै सिख्ला बेनिफ्राय माने बे माबाया बागुरुम्बा मोसानाय आरो दाउस्रि देलाय मोसानाया बेवहाय जायगा मोनदों ले बावैसो बेंगालराव मोनसे फेस्टिभेलाव दाउस्रि देलायखौ मोसानानै बिराद बागुरुम्बायाथ' कत गोजाम जानाय बायदि नुहुरबाय खिन्थु बारदै सिख्ला आरो दाउस्रि देलायखौ मोसादों बेवहाय ओमफ्राय नै आं 2018 आव आं हायद्राबादाव थांनायाव दाउस्रि देलाय बे रामफल बिलनि मोनसे इउनिट नोंथांमोन बायदि बेखौ लांनायाव बिराद बाख्नायदों गले मोसाहोदों बेनिफ्राय जेलानाखि पद्मश्री बान्था एवार्ड होयो परमवीर चक्र बान्था होयो इन्डियान प्रेसिडेन्टआ प्रणब मुखार्जी होनाय समाव खालि बे बर' डान्सखौल' मोसाहोबाय थादों 6 बारसो मोसादों किरत खाख्लारिनि बे मोनसे इउनिट दङ गुवाहाटियाव सातगावआव बेखौ मोसाहोबाय थानाय आं नुदों दा बिदिब्ला बिथांमोननि इमप्रेसन जोंनि बर' हारिमुनि सायाव इमप्रेसन बर' रावनि सायाव इमप्रेसन बर' थुनलाइनि सायाव इमप्रेसन नै दाख्लैसो सानै हिनजावसा आंनाव फैदोंमोन बिथांमोना माने बर'लेण्ड मुभमेन्टनि सायाव बिथांमोना रिसार्च खालामदों ओमफ्राय सासेया माबानि सायाव रिसार्च खालामदों जे बर'फोरनि बे एग्रिकालचार बै जे माइ दै बायदिसिना बिफां लाइफां गायनाय
बायदिसिना माने हर्टिकालचारनि सायाव रिसार्च खालामदों जोंनासो खालामादो माइ गायदों दे आनारस गायदों बबेबा लाफा बबेबा माबा मैथा गायदों नो इम्पर्टेन्ट आरो सासे दाख्लै हारसा गथ'आ नाफामनि सायाव रिसार्च आंथ' आसरित मोनदों why you need this आं बुंदों no sir नाफामा very important बर'नि ट्रेडिशनेल फुड नाफाम आरो ना गोरान बिनि सायाव रिसार्च बे बिदिब्ला जोंनि फिसा फिसा खुद्र जेब्ला माबा दं बेबो इम्पर्टेन्ट दं दे आं ओंखायनो उन जोलैनि मानसिफोरखौ बुङो माने सब माबाखौनो फिसा साननो नाङा आरो सोरबा जुदि सानो रिक्सावाला थेलावाला सोरबा मैगं फानना जादों सोरबा उन्दै खामानि मावनायखौ जुदि उन्दै सानोबा न' बे जाया माने मोनसे हारियाव बेबायदि दावगाया दिनै नोंथांमोना तामिलफोरखौ नाय नोंथांमोना मालाबा तामिलनाडुआव थांबा माद्रासाव थांबा नुगोन आङो मोनसे आसरित मोनो बहाय थांबा बिथांमोना मन्त्रि थन्थ्रियाव इसिबां सिनेप लाया सोरबा मन्त्रि फैदों सोरबा माबा फैदों बहाय इसिबां केमेरा थाङा केमेराया बहा थाङो नों मिथिगौ सोरबा जुदि रमा बायदि खन्थाइगिरि सोरबा जुदि राफेल बायदि खन्थाइगिरि सोरबा अन्जु नार्जारि बायदि खन्थाइगिरि फैदोंबा आं माद्रास इउनिभार्सिटियाव खेबनै आं सेमिनाराव थांनायाव नुबाय आरे व्हाट इज दिस एकदम केमेरा जानजोबनानै दं जोंनि वार्कशपआव आरो बे वार्कशपखौ सोर बेखेवगोन आंबो मिथिया ओमफ्राय आं मंगलसिं हाज'रिनाव सोंबाय आदा सोर फैगोनलै जानो सिएम फैगोन नामा जाबाय बेबो आंबो मिथिया ओरैबादि नियार एबाउट 50 केमेरा जाननानै दं 50 केमेरा ओमफ्राय उनाव फैबाय सासे मैलाला लुङि गाननाय मानसि he was a chief guest तामिलनाडुनि खन्थाइगिरि बियो बिख्यात इमिनेन्ट पएट बेखौसो लानो फैदों मन्त्रिबो गैया सिएमबो गैया ओमफ्राय जेब्लानाखि आं बेखौ आं सोंबाय आरो मे आई नो योर इन्ट्रडक्सन येस आई एम सो एन्ड सो आं आसरित मोनदों आं बेखौ सुइपारसो सानदोंमोन सिगाङाव बे मैलाला गाननानै बियो खनायाव जिरायनानै दंमोन रावबो नायसना जेला बियो बेखेवो सेमिनारखौ अब्लासो मिथिबाय बे इमिनेन्ट पएट अफ माद्रास दा बेबायदि आङो मिरान इउनिभार्सिटियावबो आं मोनसे नुदों बावहाय लिरगिरिफोर राइटार लेखा गोरोंखौ बिराद सनमान होयो जोंनाथ' मा सारबो बुंनो नागिरा जोंना बिसोरना बिराद सार होनो ओमफ्राय हिन्जावफ्रा आथिङाव हमो बे कालचारा जोंनावबो दङमोन बे आथिं हमनाय गेदेर मानसिखौ आथिं हमनाय खुलुमनाया जोंनियाव दंमोन खिन्थु जोङो लासै लासैनो बे जिनिसा गोमालांनो हमदों बे गाज्रि मरेल डिग्रेडेशन बियो 21st सेन्चुरिनि अभिशाप बियो कलि कलकिनिबो अभिशाप जे बिमा बिफाखौ मानिया गुरुखौ मानिया मास्टारखौ मानिया सोरखौबा मानिया बे ग्लबेलाइजेशननि कार्ड साइन्सआव बुङोबा बे सायनर अभिशाप आरो मोनसेया जाबाय नोङो स्पिरिचुवेल नलेज लां कलि कलकिया पाकघराव थानानै डिक्टेसन होगासिनो दं ओइ उमुक नार्जारि बसुमतारी नोङो माने 50,000नि मबाइल बि नोंसिनि मानाव नोङो 3-5 लाखनि नोङो बाइक बि नोंहा बिराद टेनसन जागोन टेनसन जानाय लोगो लोगोनो हाई प्रेसार जाबाय आरो डायबेटिस जाबाय सोर बर'आ डायबेटिस दंमोन फालाय गथ'नि थाखायसो डायबेटिस जालाजोब्बाय हाई प्रेसार बे जाहैबाय मुगानि रिफिनायजों ग्लबेलाइजेशननि बे माबाजों दा ग्लबेलाइजेशन गैला पोस्ट ग्लबेलाइजेशन अलरेडि ग्लबेलाइजेशन स्टार्टेड बिसायना आरम्भ जादों ओमफ्राय बे बिसायनाव जों गबोबाय थादों दा नुनायाव जेरखम जोङो भगबादि कालचार नै दाख्लै नाय इउटिउबाव नाय 6 जन हिनजावसाया 6 जन बुवा हिनजावा थेलायाव अमा मासे लांनानै हाग्रामा दालाङाव खाना जाहैदों बेथ' खम खोथा नङा बेनिफ्राय थांबाय सेंग्राफ्रा
सासे एक्सिडेन्ट जानानै थैबाय दुगा दुगा खालामदोंमोन बेनिफ्राय खालि दुर्घटना नुबाय बहाय ओमफ्राय खोनाबाय उमुगा ओरैबायदि हरदोंमोनलै 35,000 10 जन मानसिया 35,000नि खाना जाहैदों होमब्लाना बे भगबादि कालचार बर'आव गैयामोन खिन्थु दे बर'आव गैयामोन खिन्थु बर' स्टार्ट जादों बे कालचारखौबो जोङो बे आखलखौ सोलायाबा जोङो दानि मुगायाव यां जेनेरेसना ब्लिक अन्धकार आं नुहुरदों ओमफ्राय दानिया फैदों बिराद गोरों गोरों MBA इन्जिनियार NIT इन्जिनियार बेनिफ्राय माबा बिराद मेट्रिकआव माबा मोननाय स्टार मोननाय डिस्टिंक्सन मोननाय बायदिसिना मा जायो मिथिगौ ना एग्जामिनेशनाव इन्टारभिउआव फेल पास जाया मानो पास जाया आंथ' बिराद इन्टारभिउ लानानै मिथिबाय नुबाय अनलाइन एग्जामिनेशनाव हाया जोंनि मानसिया अनलाइन एग्जामिनेशनाव हाया बेनिखायनो भाइभायाव हाहैया नों जुदि मेघालयनि गभर्नरखौ जुदि रन्जित शेखर मोसाहारि होननानै बुङोबा बे नाम्बार मोनगोन दाख्लि आं लादोंमोन ओमफ्राय हु इज दा चिफ मिनिस्टार अफ सिक्किम हायाखिसै बे होमबा मा जाबावगोन आচ্ছা ঠিক আছে हालाबा आं मोनसेल' सोंसै प्रथम बर'आव सोर साहित्यिका पद्मश्री बान्था मोना दांबाय बेयो कामेस्वर ब्रह्म आरो गोसोखां बेबो ब्रह्म आं होनबाय बर'नि गुदि सिबसा आरो आर'जखौसो लिरा होनबावबाय आं